दै गामिनि आबादथिलियाव दैबाना दैनि मनग्लाबनायाव हां थिफुं आंनि गोरबोनि गामिनि लोगो दैनि सुनदावरि गोहोनि फाखनाव आंनि आंगो हालुवा लोगोनि बिखानि हा फारसेनिफ्राय सुस्लिमनानै लाबोगौ आंनि गामिनि न' बां मोसौ मैसो गय खान्थाल फाथैनि बारि जेरैबो दै जेरावबो दै आंनि गामिखौ मनग्लाबनानै दं सुनदावरि दै अनजिमा गैयै दैनि लैथोमा दैनि मोनसे सोदोबथिया जिउ बिदिब्ला जिउनि गुबुन सोदोबथिया फोजोबनाय दै अर बार हा बिसोर जिउनि गुबुन आरो जिउनि बेरेखा बिन्दोआव गसंनानै मुलुगनि फोजोबनायनि नंगुबै मुं